UPPL हानजानिफ्राय 2 नं दतमा समस्तिनिफ्राय दिनैहाय आङो जोंनि राज्य सभानि MP आदारेन्द्र नार्जारिनि नुजाथिनायाव आरो जोंनि गागि दैदेनगिरि रेवरवा नार्जारिनि नुजाथिनायावहाय आरो जोंनि 2 नं दतमा इलेक्शन मेनेजमेन्ट कमिटिनि आफादगिरि बिद्याधर ब्रह्म चौधुरिनि नुजाथिनायाव दिनै आंनि बे नमिनेशन गथायनाय बेखौ जोङो दासो मावफुंनानै ओंखारबोबाय। आं जोबोद माने बिसासै एबार जोङो जेसेबां समस्तिफ्राव UPPLआ बिजाथि होगोन मोनफ्रोमबो बियाबनिफ्रायनो जों देरहाबोगोन। जोङो रायजोनि आशीर्बाद मोनगोन, रायजोनि गोसोखौ जै खालामनो हागोन आरो रायजोनिखौ सेवा खालामलांनो थाखाय जोंखौ रायजोआ सुजुग होगोन होननानै आं फोथायो। जिहेतु जोङो दिनैहाय BTC ओनसोलनि थाखाय जोंहा 125थि संबिजिरनि सोदांनायखौ जों मावफुंनांगौ। आसाम एसेम्ब्लियाव रिजलिउसन लानानै जों थांनांगौ। लोगोसेयैहाय जोंहा BTRआवहाय 40निफ्राय 60 बियाब दानायनि मोनसे हाबाफारि दङ, बेखौ जों दाफुंनांगौ आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय BTRनि काउन्सिलाव डाइरेक्ट फान्डिंनि खामानिफोरखौ जोंहा मावनांगौ आरो बेबायदिनो गोबां खामानि मावनांगौ दङ। जोंनि सिरस्थायी सान्थि गायसननाय, लोगोसे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जौगानाय, जोंनि मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि मोनथाय आरो जौगानायनि थाखाय जों हाबा मावलांनांगौ। बेनि थाखायनो दिनैहाय जोङो नमिनेशन लाइखौ गथायनाय जाबाय आरो जों फैगौ बिसायख'थिखौहाय गोख्रों भाबै जों बाहागो लागोन। माखासे BTRनि बायजोआव फोसावनांगौ दंबावो। BTRनि 15 जोंनि जे केन्डिडेट गासिबो 15खौनो जों फोसावजोबनाय जाबाय। दहायसो जों मानास 41 नं मानास समस्तिनि थाखाय फैला जे बरगयारि बा मोजां बिथांनि मुङा जाहैबाय जोंस्रां ब्रह्म, बिथांनि मुंखौ दहाय फोसावनाय जाबाय आरो दान्दिसे उनावनो माखासे बिजाथिफोरनि मुंखौ जोङो फोसावगासिनो दंबावो। नोंथांमोना दान्दिसे उनावनो बै मुंफोरखौबो मोननो हागोन। जोंनाव बड'लेण्ड ओनसोलावथ' जुजिलायनाया मोननै हान्जानि गेजेरावनो जायो, UPPL आरो BPF हान्जानि गेजेरावनो जायो। गतिके जोंनि दतमा बियाबावबो UPPL आरो BPF हान्जानि गेजेरावनो जागोन। खावलायहरनो लुबैदों जोंना UPPLआबो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिनो मोनसे हायुङारि हान्जा आरो BPFआबो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि मोनसे हायुङारि हान्जा। मोननैनि गेजेराव जों खुनु दावराव दावसि गैयाबालायनो सान्तिपुर्ण भाबै जों बिदा फंबाय अनलायनायनि गेजेरजों बिसायख'थिखौ जों गेलेनांगौ। रायजोआ जायनो आशीर्बाद होगोन, रायजोआ जायनो भट होगोन बे देरहागोन। गतिके बेयावखौनो नांलाय खमलाय खालामनांगौ गैया, दावराव दावसि खालामनांगौ गैया। जोङो गासैबो बिदा फंबाय, जों रावबो गुबुन नङा। गुबुन गुबुन हान्जायाव जों थानो हागौ, खिन्थु जोंनि सोमोन्दोआ बिदा फंबायनि सोमोन्दो। बेखायनो जोङो बयबो अनलायनायनि गेजेरजों बिसायख'थिखौ गेलेनांगौ आरो जायनो रायजोआ मेन्डेट होगोन, रायजोआ जायनो भट होनानै देरहाहोगोन, जों बेखौनो गनायनानै गावनि MLA होननानै जों गनायनानै लानानै बेखौ हाबा मावनो थाखाय जों सुजुग खालामनानै होनांगौ। आदा रबिराम नार्जारिया आंनि सिनियर, आंनि बिदा। आं दुलाराय बर' फरायसा आफादाव आनसलिकआव मावबाय थानाय समाव बिथाङा सेन्ट्रेल एबसुनि प्रेसिडेन्टमोन। फैनानै बिथाङा जोंनि हान्जा BPPFनि आफादगिरिमोन आरो जोङो जेब्लायबो बिथांखौ जोंनि BPPFनिफ्राय गोदो BPF दा UPPL, दा बे हान्जानि जोङो बेखौ बयनिफ्रायबो गोजौसिन मासिनि दैदेनगिरि होननानै जों मानियो। माबा खार'नाव बिथाङा जोंनि हान्जानिफ्राय BPF हान्जायाव थांदों, थेवब्लाबो बिदा फंबायनि सोमोन्दोआ दङ। जोङो बिदा फंबाय आदा रबिराम नार्जारिखौ मानिनानै बिथांखौ खुलुमहरनानै जों बिदा फंबाय सानैजों मोनसे मोजां एटमस्फियाराव, मोजां मोनसे आबहावायाव दतमायाव जों बिसायख'थिखौ गेलेगोन। आदा रबिराम नार्जारिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरबाय। बिथांनाव अल दा बेस्ट आं जासिहरबाय आरो जों सानैजों बिदा फंबाय आदा रबिराम नार्जारि आं दतमानि बिसायख'थिखौ जों जोबोद मोजां थासारियाव गेलेगोन होननानै आं मिजिंथियो। आदा भुपेन बर'आ आंनि एकदम बिदा असे बायदि। बिथाङा मैयाबो आंनो वाट्सएप मेसेज हरदों, बिथाङा आंनो बेस्ट विशेस हरदों, बिथाङा कंग्रेसुलेसन आंनो जासिहरदों आदा भुपेन बर'आ। आरो जोबोद मोजां बिदा फंबायनि जोंहा सोमोन्दो आदा भुपेन बर'जोंबो। नाथाय बिथांना देहाया एसे माने बोसोरथाम बोसोरब्रैनिफ्राय एसे बिथांनि जे सावस्रिया बांद्राय मोजां अबस्थायाव गैया। इसोरा बिथांनो मोजां देहा होथों, बिथांनो मोजां मोनसे बुद्धि साननाय हनाय बिथांनो होथों। बिथाङा जेखि हान्जायाव थाया मानो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरबाय आरो बिथांखौ आं खावलायहरबाय जाहाथे बिथाङा जेखि हान्जायाव थाया मानो
हारिनि थाखाय जाहाथे खामानि मावलाङो। बिथाङा मोनसे समाव नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डआव थानानै 34 बोसोर 34 इयार्स बिथाङा स्ट्रागोल खालामबोनाय मानसि। गतिके बे स्ट्रागोलनि थांखिफोरखौ जेखि हान्जायाव थाया मानो, बे BPF-आवनो थाया मानो, गुबुन हान्जायावनो थाया मानो, बिथाङा जाहाथे मोजाङै हारिनि समाजनि खामानि मावलाङो, मोजाङै मोजां सिबिलाङो आरो इसोरा बिथांनो मोजां देहा होथों, मोजां सावस्रि हरथों, जाहाथे अरायबो बिथाङा बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाखौ सिबिलांनो हायो। बेनि थाखाय आं आदा भुपेन बड'सानिसिम माने खावलायहरनाय थाबाय आरो इसोरनाव आं माने आर'ज गाबहरबाय जाहाथे आदा भुपेन बड'साखौहाय मोजां देहा होथों आरो अरायबो सुबुंखौ सिबिलांनो थाखाय बिथांनो क्षमता आंनि दहायनो बुंदों जोंहा 125 जे एमेन्डमेन्ट दङ, संबिजिरनि सोदांनाय दङ, बेखौ जों मावथारनांगोन। जोङो 40निफ्राय 60 जे बिजाब जोंहा दानांगौ जोंनि बिटिआरआवहाय, बेखौ जों मावफुंथारनांगोन। सनितपुर बिस्वनाथनि थाबोनाय आद्रा थाबोनाय गामिफोर बेखौ जों सोसननांगोन आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जोङो बिटिआरआवहाय काउन्सिलावहाय डाइरेक्ट फाइनान्सिं लाबोनायनि बाथ्राखौ जों मावफुंथारनांगोन। बेफोरो माखासे एजेन्डा जोंहा दङ। जोङो 2020 मायथाइयावहाय जे सान्थिखौ गायसनदोंमोन, बे सान्थिया थांनाय 5-6 दानाव नोंथांमोनाबो नुबाय जे हारियारि दाङाबाजिया जाफिनबाय, जोंहा रेलवे ट्रेकआव बमा बेरफुफिनबाय, जौ जुवानि जे कालचार बियो जोबोद गाज्रियै दिनै साग्लोबनो हमदों। लाइमोनफोरनि गेजेराव फेग्रा मुवा बेसाद बाहायनाया बांनो हमदों। गतिके दिनै मोसौ सिखाव, बोरमा सिखाव बेफोर जोबोद बांनो हमदों। जोंना आब्रुथि गैयै मोनसे थासारि सोमजिफिनदों। बेखायनो जोङो दिनै UPPL हान्जाया गोग्गोआव फैफिननानै गासिबो बिजाबाव MLA देरहाफिननानै जोङो बेफोर गासैबो गाज्रि थासारिखौ फोजोबनो नागिरदों। ससाइटिखौ, समाजखौ जोङो गुन गोनां मोनसे समाज दानानै बोरै जोङो मोजां मोनसे लामाजों हान्थिलांनो, बयबो रुजु रुमु गोजोनै बोरै संसार जालांनो, बेनि थाखाय मोनसे थासारि सोमजिनो थाखाय जोङो जोंनि UPPL हान्जाया दिनै बिसायख'थिखौ गेलेनो नागिरदों। बबे सिटआव देरहागोन देरहाया बे रायजोनि बाथ्रा, रायजोआ जायनो भट होगोन बे देरहागोन। जोंथ' देरहागोन होननानैनो मोनफ्रोमबो बिजाथियाव जोङो बिजाबाव जों बिजाथि होदों। दिनैहाय जोङो 19टा बिजाबाव बिजाथि होबाय। 15 बिटिआरनि बिजाबफोर आरो बायजोनि 4 बिजाब जों अलरेडि डिक्लेयार खालामबाय। मोनसे मोननै सिटआव आरो जों दाबो बिटिआरनि बायजोआव जों सानबाय थादों, जोङो सावरायबाय थादों। जोङो बिजाथिफोरखौ जोङो लानानै बिथांमोनखौहाय सावरायबाय थादों। गेलेबा मा जागोन, गेलेयाबा मा जागोन, जों गासिबो सानजोबनानै जों सानो जे रायजोफ्रा एबार जोंखौ जोबोद मिस खालामदों। थांनाय बिटिआर सरकार इलेक्सनाव जोंनो भट होयैनि उनाव बिथांमोना जोबोद गोसोखौ गाज्रि मोनदों जे जोङो UPPLखौ भट होयैया जोंनि थाखाय गोरोन्थि जाबाय होननानै बिथांमोना सानदों। दिनै जोङो BPF हान्जानो भट होनानै दिनैहाय टाइगारिस्ट बेक सरकारनि दिनाव जे दावराव दावसि जाफिनबाय, जाथि जनगोष्ठीनि गेजेराव न' सावलायनाय जाफिनबाय, बुथारलायनाय दिनै जाफिनबाय, इन्टारनेट बन्द खालामनो गोनां जाफिनबाय, बेफोर गासैबो थासारिखौ नुनानै UPPLआनो मोजांमोन होननाय मोनसे साननाया फैफिनजोबदों। गतिके जोङो एसेम्बलि इलेक्सनाव बयबो UPPLनो भट होगोन होननानै आङो मिजिंथियो।